खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ 10 फेब्रुआरियाव बिटिसिआव बन्द फोसावदों मानोना 10 फेब्रुआरिया बर'नि मोनसे जारिमिनारि सान जाय सानखालि बिटिसि गोरोबथा खालामनाय सानमोन। बे बिटिसि गोरोबथाखौ थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिएलटि आसाम सोरखार आरो भारत सोरखारा लोगो नांनानै जयै खालामदोंमोन। बे बिटिसि गोरोबथा सानखौ नोजोर बोनानैनो बिटिसिआव बै सानखालि बन्द फोसावदों आरो बै सानखालि कक्राझारनि ग्रिनफिल्डआव खमैबो 45,000नि बांसिन सुबुंफोरनि थुबुरमाजों बिटिसि गोरोबथाखौ फालिनाय जागोन जाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। समाजारि बिजोंनि गेजेरजों मोनसे भिडिअ'आ जोबोर गोख्रैथिजों गोसारगासिनो दङ जेराव खाम सिफुंनि महर होनानै जुलि खालामनाय मन्दपआव हौवा हिन्जाव गोदाननि थाखाय आहुति सावनाय नाथाय थारैनो बेबादि खाम सिफुंनि महर होनानै आहुति सावनाया बेसेबां गनायथाव बेयो मोनसे गेदेर सोंथि जाखांदों जायखौ लानानै गोबां सुबुंफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादों। बेखौ लानानैनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि गणेश दैमारि बिथाङाबो खेंफोरथि होदों। बेजों लोगोसेनो बर'नि गुबै आगु दामजुखौ बेबादि आब्रुथि गैयै खालामनायनि हेंथायै थानायाव गसर होनो थाखायबो खुगा बेखेवदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। मेघालयआव खैला खनियाव जिउ खहा जानाय सुबुंफोरनि अनजिमाया गासै सा 25 सिमहालागै बांहैबाय। खौरां मोननाय बादिब्ला सानजा जयन्तिया पाहाराव मोनसे आयेन बेरेखा खैला खनियाव बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन। बे गेदेर जाथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ नागिरनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो सानै सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो बिसोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला थांनाय सुक्रुबाराव खैला जावबाय थानाय सिङाव 4 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हायो आरो गोब्राब जोखोम जानाय सासेखौ सिलचरनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय गोब्राब जोखोम जानायनि थाखाय देहा फाहामसालियावनो रुंसारि जायो। बेनि अनगायैबो आरोबाव गुबुन लेबारफोरनि गोथै सहखौ नागिरनाय खामानिया दासिमबो जागायगासिनो दङ। बेराफारसेथिं आयेन बेरेखा बेबादि खैला खनिखौ सालायग्रा सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ होन्नानैबो सुलुंनि गेजेरजों मिथिहोदों पुलिसआ। चिराङाव फिन आरोबाव फेग्रा बेसाद ड्राग्स दैथायहरग्रा सुबुंफोरखौ हमदों। फेग्रा बेसादनि हेंथायै चिरां पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव हमनो हादों सासे ड्राग्स फालांगिरिखौ। हमनो मोननाय फेग्रा बेसाद फालांगिरिखौ बङाइगाव जिल्लानि अभयापुरी टेन्टुनफरनि थागिबि अमर हुसेन होननानै मिथिनो मोननाय जादों। काजलगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दमगाव ओनसोलाव आयेन बेरेखायै फेग्रा बेसादनि फालांगि खालामनायनि खौरांखौ पुलिसनि हान्जाया स्रोद सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननायनि उनाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायजेननानै 78.83 ग्रामनि हेर'इन आरो लोगोसे 4थि साखा गोनां गंसे गारिबो हमनो हादों। हमनो मोननाय फेग्रा बेसादनि फालांगिरिखौ पुलिसआ गावसोरनि आवथायाव दोननाय जाथायनि सायाव सोंनाय फिननायजों लोगोसे नायबिजिरगासिनो दङ होन्नानै पुलिसआ सुलुंनि गेजेरजों मिथिहोदों। ससियेल मिडियायाव दिनै गोबां गोसारदों आरो बेनि दुखुनांथावना बर' हारिनि थाखाय बर'नि गुबै दामजु खाम सिफुंनि सायाव जा मोनसे न'खरनि गोथार जुलियाव जा आवाथि सावनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बियो गमामायैनो बर' हारिनि थाखाय दिनैनि समाव जे बर'नि मोनसे बे दोरोङारि दामजु बेनि सायाव जे मोनसे अन्याय आरो जों बर' हारिमुनि मोनसे आयना बायदि आरो गोथार बाथौ थानसालियाव बेखौ गाहायै जोङो आफा बोराइ बाथौखौ सुंग्रिनानै आर'ज खालामो जेरै जोङो खाम सिफुंनि बेखौनो दिनै बर' माहारिनि गेजेरावनो दिनै जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव गोथार जुलियाव बेखौ आवाथि सावनाय नुनो मोनदों। बियो क'क्राझार जिल्लानि दतमा बरागारि जेराव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गामि बे जायगायावनो जादों आरो बेनिखायनो जों दुखु मोनदों बे समाजाव आरो बे जायगायाव बेबायदि आखुनि जा हाबानि मन्दप बानायनानै बेबायदि गोथार जुलियाव आवाथि सावनाय रावबो नुवाखैमोन नामा? दिनैनि समाव दिनै गोबां ससियेल मिडियायाव दिनै गोसारदों आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै दिनैनि समाव जों बेखौ नायनानै थानाय नङा। जों बिनि जोङो आयेननि राहा जों एफआइआर होनायनि बेब'स्था जों गाबोननि गेजेरावनो खालामगोन आरो बेयो दिनै बर'नि आंगो जायखौ जोङो हारिमुनि सिनस्रि बर' हारिनि आयना बायदियै दिनै जोङो बेखौ बाहायबोगासिनो दङ। बेखौनो दिनै बर' हारिनि गेजेरावनो बे खैसार खालामनायफोरबायदि दिनै बे जाथाया जोंनि गेजेराव जादों आरो बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों मालाबाबो जोङो बेखौ ओरैनो हगारनाय नङा। बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन जायनि जाहोनाव जों दिनै गोबां नाजानायाव दिनै GI टेग जों खालामनो हादों जेरैबायदिहाय खाम सिफुं जथा सेरजा बेफोर गासैखौबो
दामजुखौ दिनै बर'नि दामजुखौ दिनै जि.आइ.टेक मोननो हादों आरो बेनि राहा हिसाबै जों दिनै आयेननि राहा लाथारनांगौ आरो जाय समाजा खालामदों जाय बेक्तिया गोथार जुलियाव बेखौ खालामदों बिसोर आयेननि आवथायाव बिसोर काटगड़ायाव फैथारनांगोन आरो बिसोर साजा मोननांगौ।